Berenang nak halnya aku. Ani aku nak. Hello, Lilia Bayani. खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजेव जो फगवान नाय महर लांजोबबाय दामुगै इनफाय ब्लगफोरा जोबोद सेनामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बिमा फिसा सानैजों आरोना फुरा क'क्राझारखौनो दिनै साइकेलजोंनो जोङो सोरखिजोबगोन होननाय बायदि ओंखारबाय आरोना बास्केटाव नायदो मा दङ जाबोर जोथोर हाबाफारिया बेफोरनि बायदि स्टार्ट दालांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो सफैबाय जों बिमा फिसा इयावनो दल' जिराय मेंबोलायबाय आरोना मेन सर'बाव सालायबोनो एसे खस्थ' मोनबारदों आरबाननिफ्राय सिदा रेल गेटसिम फैनायाव साइकेला जिरायमा थारमाने सुनाफोर बे बास्केटाव बेग लालायलायनाया माने फिसालानि एबा क्लासाव लांग्रा आरोना सेना एसे दुरबलखामोन गोदाननिफ्रायनो ओमफ्राय थल' थिंग्रि नालाय बेखौनो मानो गोदान लानो बेखौनो लागायगोन होनना लाना फैदों आङो नै दैलि मार्केटावसो आरोना ओरै माव फैदो मा गस्लाबो होखो ओमफ्राय मा होनना बुंबावनो नायदो आंनि फिसाजोनि आखलखौ बेयावनो जा हागौ मोसाबाय माने बै दख'ना साफा खालामगासिनो गान दामै आरोना ओमफ्राय गानखौ कपिराइट फैजानो होआसै आङो दाबायदि समावलाय आरो माथो नासुनाफोर उन्दै समावनो सबसे फ्रि जेरावनो गान दामनाय खोनायो दुं दामनाय खोनायो मोसाबानो मोनो जोंहा मोसानो लुबैबा मोनलाना थ' जासान्दो बेखौनो टाइम पास आरोना ओमफ्राय एसेयावनो आंनि हिर' होनायाबो एसे रेस्ट मोनबाय आरोना फिसाजो मोसासान्दि आरो बेग सुथेसान्दि ओमफ्राय सुथेनायालाय बिदिनो गनाय नंला होनदों आरो गाव मालाबाबो गला बेगा जिलांबाबो सेना गला होनदों ओमफ्राय दामाबो ओरैबादि बुंदों बे सेन बोगासे मोनसे मा होनो बेखौ दाबु ना मा होनगोनथाय आङो बेखौ लागायगासेयावनो 50 थाखा होनो आरोना दाना फिसायाबो गदों नालाय बेखौबो माने 50 100 लागोन होनदों खम जारला सुथेयाबाबो जाया सुथे होआबाबो जाया दखानाबो बे मोनसेल' खर' माथा गिदिर उफाय गैया ओमफ्राय 100 थाखा लाथारबाय आरोना बोराया नैबे मोनसे आसलि खोमा आरोना ओमफ्राय बिनि नैबे खाथियावनो ओमफ्राय बिफायाथ' बिदा फंबाय बिसोर सानैया होनहरदों आरोना फैदो नाहरदो बाबा फैथ'वाखैथ' थांबाय गारि थांबाय नुवाखै बेजों फैया फैदोलै बेजों फैया फैदो फाइनालि बे जायगायाव मोनफैनानैसो फ्रि मोननानैसो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना बिराद भिर साइकेल फिसा थाखाय एसे गिनो नागिरो आरोना उन सिंनिफोरखौबो नुहुराना थांसैहाय ओरैनो फ्रि लामायाव आलदा खोथा बोरो मेथाइ जादोंना हमथादों सकस गाइखेर सोमनानै जानो होनबाय हनै लामायावनो बुफ्रुबाय हमथानाय नै बारल'सिगोन जानायनि जुनैनो सालायनो गिनानै सालायला आङो थाबायबावनोसो जाहैदों थाबायनो गारि फैयो दे मा दे ओंखारदो दे नै बिदियाव थाबायनो मा होनबावनो बेबायदि मेन सरप नोंनियावलाय सालायनो मोजां नाथाय मेन सरपआवहाय जारलाद्राय जायो एसे फैदो हाब माला सहैनांगौ जाखो दहाय मेन सरपआवनो थाबायनो दावराव जादोंमोन खम जारला मेथाइखौबो जादों जा मोनफैबाय आरोना जोङो माबे आदाया फैयाखै दाबो टिउसनाव गथ'वाखै आरोना जेबो लाबोखायाखै बेखौनो रों थांबाय लाबोबाय ओमफ्राय आदार बेफोरनि सकास नांनायाथ' नांगौमोन नुनायाथ' नुदोंमोन रेल गेटआव जि मोजां इन्दि फास्रा फाननाय नुदोंमोन आरोना ओरै गैया सनाफोर ओरै गैया नांथ'ला आरोना आरो आंना ओरै थाबाथाय लाइन होननानै टारगेट लाखाबाथाय सोंबायबो लाबायबो आरोना बेनिफ्रायहाय ओरैया गैयाबाथाय सोंलाबो लुगैदोंबाबो मिन्थिनो लुगैदोंबाबो सोंलाबो आरोना ओरैबायदि फाल्तु सोंनाय नायनोसैहाय होननाय गैया आरोना आंना लागोनबासो सोंगोनबो लागोनबो जाम्बिसो ओरैबायदि दानिया आथिं सुबाय सना आथिं सुबाय नोंबो दानि एसे थाबायबोबाय ना दे गस्लाया सिगोन गोजाननिफ्राय सु दे सुदो मारै मेंगोन दानि मारै मेंनाय उफ होनलायबायहाय क'क्राझार टाउनखौ आंनि फिसाया आइथिंजों थाबायजोब्बाय नालाय ना माव क'क्राझाराव थाबायजोब्बाय नोङो बेखौनो उफ होनलायथारदोंहाय सेन्देल खुनानै मेंनायानो ओंखायथार उफ होनलायदों जानानैसो मेंदों नोङो दे सरि फैनानैहाय
केमेराखौनो अन खालामफिननायसै आरोना अफ खालामनायनिफ्रायनो ओमफ्राय सिदा सिदि फुङावसो फैबाय नै जोलै सानैनि मेगि जानायावसो आरोना माने आदारा दिनै बेनो जेबो गैयामोन माने मैया बाजाराव थांनायाव आं जेबो लाबोआखैमोन नालाय मेगि पेकेटनि दंखायोमोन बेखौनो एवनानै होबाय आङो जाथोंसै आरो आजिखालि फिसाजोआ आंना एसे जायो आरोना आधा पेकेटखौ माने फोजोबो नायसै जानाय डिजाइना आखाइजोंसो आंनि फिसाजों जानाया देसि आरोना फुरा देसि गार्लसो ओमफ्राय सासेखौ नायदो चाइनिसनि सिं सिं चांचां च' ओमफ्राय ओरैलाय थेरपेटे चालु जागासिनो दङ नायसै सासे देसिनि जानाय सासे सस आरो सया सस होलायनानै एकदम चपस्टिकजों आरोना जाद जादहाय आंनि फिसाफोरनि जिबनफ्राबो नायसै साम'सजों जानो मोजां मोना बियो जानानै लाग्रोथोंसै पेकेटनिल' नालाय ओमफ्राय आङो जायाखिसै फुङाव बेखौ जाला होननानैहाय बिस्कुट एसे दङमोन नालाय साहाजों आंहा बेखौनो सिरि जानानै थाबाय आरोना मेगिखौ जायाखिसै आङो एक्सुवेलि दिनै एगजाम दंमोन आरोना फिसालाना इंलिस टु दंमोन आयौ आं मैया थाव फोनदोंहाय दा खर' लोबनो थाखाय ओमफ्राय पस्टपन जाबाय आरोना एगजामा जायासै आंहा आरो मैया मोनायाव वाट्सएपखौ माने नेटखौ अफ खालामना दोनदों नालाय ओमफ्राय बायद'आ मैया मोनायाव हरदोंमोन मोनथिबावलासो आंहा नेटखौनो खुलियाखै फुंसिमाव फिसालाजों दसे जिरायफाबाय बिसोरनो जानाय लोंनाय बानायनो मानो होननानै थाब थाबनो ओमफ्राय दसे उनाव टिउसन बायद'आ फन हरनानैसो नेटखौ खुलिनो रोंबाय आरोना गैया दिनै होननानै बेस्रा थेवबाव फन हरदों आरोना माने खिथाहरदों आरो टिउसनाव दिनै बिदि लाबो होननानैहाय नङाबाथ' आं मोनथिखौना मोनथिलामोनथाय दोनैसिगौसो मोनदां नेटखौ खुलिबा एक्सुवेलि मोनगौमोन खुलिगौना खुलियामोन ना दोननानै फैनानैसो खुलिगौमोन मोनथिला आरोना जेखियानो जादोला दिनै स्कुला बन्द' आरोना थिग टाइमावनो आङो मोनथिबाय मानि थाखाय बन्द' बेखौथ' मिन्थिखाबाय बयबो निउसफ्राव दा ओंखारगासिनो इउटुबार्सफोराबो होखागासिनो दङ जोंहा लेजेन्ड सिंगार नङा होमबा सुनाफोर जुबिन दानि जिउ गोमानायनि थाखाय दिनै स्कुलफोरा बन्द' होदों आरोना ओमफ्राय साननानै नायदो सुनाफोर मानसिफ्रा आसामनि मानसि ओरैनोबाबो बिथांखौ जोङो एखमबा जेनेबा निसा एडिक्टेड दंमोन ना बिथाङा इलाज खालामनानै मानानै जेनेबा मोजां जाबाय माबाय होनना खोनाखायो नुनायावबो दुरबलानो नुयोना मानसिखौथ' जेरै थेने मालाय बिन्थेर मोजाङै मोजां थांनानै दङमोन मोजाङै मोजां गानफोर खनगासिनो दंमोन हनै बबेनि मानसिखौबो सिंगापुरावसो थांनानै बिदि जाहैबाय आरोना मानसिया जिउ गोमानांगौ बबाव गोमानांगौसै आरोना आसुरित ओमफ्राय निउसफ्रावथ' नुवाखै होमबा गोबाङानो ओंखाम जालायलायाखै हरसे उन्दुलायाखै होननानैहाय एक्सुवेलि आंबो जिमाव फैबाय थादों आरोना बै समनि खोथाया सिख्ला समनि खोथामोन अब्ला फार्स्ट जुबिनदानि एकदम फार्स्ट गानफोर ओंखारनाय बयबो मोजां मोनो फाग्ला बायदि मोजां मोनो फाग्लि बायदि मोजां मोनो आरोना थ' जोंबो थिग थाक बैसागोनिमोनहाय ओमफ्राय बङाइगावआव लेंहरदोंमोन र' मा जायगामोनथाय बारा मिथिला आङो एक्सुवेलि आगोलफ्राव बारा मिथिलाबायखायामोन बैसागोआवमोन आरोना बैसागो बिदिनो बैसागनि लास्टाव बङाइगावआव लेंहरदोंमोन दाना जोंहाबो नायनोसै सासे आनै आं जोंनि आनैमोना हेलाबा रेल कवाटाराव थायोमोन नालाय बङाइगावआवहाय बिसिनाव फैनोसै आनैमोनाव आरोना ओमफ्राय बे आनैमोननि उइभिंनि जि दाग्रामोन आब'मोन आनैमोनजों जोङो नायहैनोसै आरोना ओरैबादि गन्दगल भिरानो लाजाखाया माने ओरैबादि जाय बिथाङा गाखोबाय भिर मोसाख्रावनाय उनाव आरो सियार बेरेंसि बुख्रुब सुख्रुबसो जाजोब्बाय हुलुस थुलुस जोंनि सासे आनैयाथ' सियाराव नाख्रेब जासिगौमोन आरोना ओरैबादि सियारजों जाबजासिगौसोमोन बेनि थाखाय माने फुरा क्रेजि आरोना क्रेजिजोंनो मा जालांखो जोंबो सियारजोंनो जाबदेरजाला जुसिगौमोन ओमफ्राय जेने थेने एरनानै फैदों आरोना बे समखौ माने जों जिबनाव बावनो हाया रावबो सिंगारखौ बिदि हुलुस हुलुस नायफेराखै आरोना एक्सुवेलि बिदि सिंगार लेंहरनाय मानाय जों बारा पात्ताबो गैखायामोन बे बिथांखौ जों नायनो थांदोंमोन आरोना बे समावहाय बिदि अबस्था जाबोदोंहाय खुनु बेला बावला आरोना जोङो दा ज' लोगो मोनलायलायबानो बे खोथाखौ जों गोसोखाङो आरोना गोदो जुबिन गार्ड सिंगार नायहैनाया माबायदि जायामोन होननानैहाय थ' दा बे बिथाङा जोंनि जोंनि गेजेराव गैलिया सासे लेजेन्ड सिंगार जाय जोंनि गेजेराव सानथ्र'हायै सल'फोर गालांबाय सानथ्र'हायै बिहोमा होलांबाय अब्लाथ' अभियासलि बोरैबा जाखागोन दाथ' डिमान्ड खालामबावदोंसो माथो सोरबा सानब्रै सानबासो दोननांगौ जायफोर लोगो हमनो गोसो लोगो हमनो हागोन नायस्राहैनो हागोन लास्ट टाइम बिदि होननानैहाय दा मा जायो जायखिजाया जोंनि स्कुला बन्द' आरोना सुनाफोर ओमफ्राय आंहाथ' ओइ दे जाजोबदो दे आंहाथ' ब्लग बानायनाया बिदिनोसै मैयानिसो दिनैनिसो जायो थ' बेखिनिखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो फिसालानि एगजाम दंमोन नाथाय गैया आरो दिनैनिया पस्टपन जाबाय होननानै थ' जायफोरा आंनो बे सिम्पोल सा ब्लग्सखौनो आंबो जिबनाव थांनानै दङ ना नोंथांमोनजों एसे खावब्ला ओंखारफैदों आरोना बेखिनियानो मैयाथ' ब्लग होआसै माने
माथो होनबावनो दासान्दि थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच